खुलुमखा जत जोंनि मेडिया संनो जों दिनै प्रेस मिट मा खालामनायनि कारनखौ अबहाय थांनाय 2 तारिख जोंनि राज्यनि जनप्रिय मुख्यमंत्री नि नेतृत्वे बनि याग्रांगुई जोंनि गणपद हल गणपद मेमोरियल हल बसकांगो कायसा कतरमा जयनिं सभा खालायजाखा अबनो गिदिंगै जों मियाबो नुखाजे त्रिपुरा मथा पार्टी ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट सेक्रेटारि खुक्तै अब थंपारिनि दाला थांनि जे सामानि अबनतै जों कविता जों ताबो प्रमाण सह जों रहन बागै तिनि जों नियम मारिखा दंगर जगह जोंनि मंडलनि सभापति 30 बागनि मंडलनि अमर जमातियाजी तै बतंगो और वाइस प्रेसिडेंट विश्वकलय इनके जे अघटना बा ओ दिनै जयनिं प्रोग्राम बबसु जवातै कबुई जों ताबो मीडिया नि बिसुंथिनो सारा त्रिपुरा राज्यनि बर'नो जों फुनुबुइ रनाय प्रमाण खाय रनाय आं कयनाय जे थांनायनि 2 तारिख प्रोग्राम निनो दैयै कक साउन बागै मंडल सभापति बरमगोनां अमर जमाति जिनो साउन बागै जरावजा पहिला खुनुखा विशेष खायै मेफ्रा 3 तारिख सिनि सरिक दल सिनि एलायंस पार्टनर ब्लक नि ब्रह्मगोनां ब्लक नि प्रेसिडेंट दास सुबोध सोशल मीडिया फायै जे 200 परिवारनि 610 बुतार जे फेक नि सामान फैयै दिनै प्रेस मिट बेसि कक साउन खांजातन हमले जारा जयनिं खायै 2 तारिख जयनिं खानै र ब्रह्म दंगो ब्रह्म मीडिया र सुनायसि तुमा बकबै तुमा बदाला Kangkuilawa sini press media ba sima hambai maro tago hambai maro aro jara party ni kormokota barja manjak da ngan friends joton tongo angke ang ini aro sawani kok tangsai sawani bai dongkha जों press meet khain ba bai dongkha tangba थांनाय 2 तारिख o Dr. Professor CM Manik Sajini नेतृत्वे कायसा जगदान सभा कतरमा के नायक थावखा बनो बेस खायबै जोंनि सरिक दल त्रिपुरा मथा पार्टीनि और एलाकानि किला ब्लकनि प्रेसिडेंट सुबोध कुमार जमातिया बजेबाबे जगदान सभा न तै बजे फेक नि सामानि तिनि आं प्रमाण खायन बां आं Penurunnya ini yang maaf ya, enggak jugdan sebawa total जोंनो आं मोनो दा जों आरो दंबो दा दाननि दंबो बरनि नेतृत्व जों लायो कठोर परिश्रम लायो जों जगदान सभा खायखा मोर परिवार खांखे 200 परिवार আর বুতার আংखे 610 परिवार अम कबैनो अम बास्तव अम रिया फियाबा बरक साखा जे अम फेक नै जे सामाने आंबोनो बेलायने बांसना निन्दनिया अमाके सामनि थिगिया अमके फानो बिसो तासाबिदि अमनो कबै जे ताक जों जे सामाने अमनो कबै आनि पुसुं खांके आं आगि दंबो अञ्चलनि प्रेसिडेंट युबिनगरनि एरपर आनि काक्ताय कायसा पुस दंबो एडिसि आन्दार जे स्कुल दंमोने ILSC नि कायसा संगठन थाजाक दंबो माने कमिटिता अ जागोबो आं अनन्तम सदस्यनो Haniban ang sawan ng titini bay dongka je bo samane totally Plymouth bo tumanim ne hake sakabono samaya tab haniban ang bad dong masas nai am kebuine am bastop am real butar hake ang tebro sekang saitan ka butar hake 610 butar ar family hake 200 family আপনি বো ও সালো জয়নিং কাতাল রেমানি ang a dino ne khayo gaga tini aro tang aso lajak tak amol jiro bayam waisma malaya ang tunugo नों जयनिं सिगां माने जयनिं खायना सिगां त्रिपुरा मथा दंमोन आं त्रिपुरा मथा दं आरो नि याकरै बिजेपि बानारमखा अब कबै नाबलेना हायदे एकदम कबै enggak ani नेतृत्व हमने दा ननि नेतृत्व जोंहाफ्रा जगदान सभावा जों जतननो बिजेपि पार्टी तलाव तबै फै तै कायसा सोंमो नेलनि कायसा प्रेसिडेंट तंमोन त्रिपुरा मथाबा याबानो तमने बांगै अरे साजे के बिजेपि ओ जयनिं खायना नांखा जे क्वेश्चन खालामनो बेलायनो इम्पोर्टेन्ट बेलायनो नांमानि कक के हायनो पहिला खांखे
बुबाग्रा जखन लामुखा चिनि ट्राइबेल लामु थांनाय थानसालनि लामुखा इलेना जत थानसालनि लामुखा बेलायनो गाहाम पाव याबा जों 2-3 বছর लुखा जों सरकार गतय फैखा 2017 आव एडिसि एरपरे सॉरी 2021 का कय फेमिनि परेवा जे पोस्ट गनांगाव प्रशासन संजागाव मिनिस्टार लेभेलाव दंनाय दं बरने एकदम दामस्नाय बरने सामु बेट थं थांखा बेट फसरा बरक परिचालना खाइ मत जा तासारा अर लोकल दिगि रग जुनाल साब जुनाल अनेक मत यादबा अफिस दं और जगह जे बाबे करप्शन चलै दङ बकनो सावानि मत या हानि बाङै आं सयजों लेंगै जाजा यांगै आंगर निवा बीजेपी ओ आं सामिल थायो apa tol sini yang jabra ko nih sini nanti tomai mau nih botol belai jalan pop saka ani rok nogi mana sini kila blog nih presiden nih beta dasadan bodoi mas age joining roman nih dasar natang nang teng bo kan sebut jomat nih beta bo doi mas age joining roman nih pro netriten na karas komuniti rok mi apa doi targa joining roka ar karas komuniti kan join kami nih bono sunang teng mau thani bono yang ini sini murah kan pula sampai media no ani sini mungkin no sekolah ni Jumatia kami join kami age bo party ko tongone party wa age tiba mo thau tunggu Tiba mo thau. sungken block committee ni vice president no tongani tagai nang jaja ngai o थांनाय 2 तारिख नि सालमारि वो बीजेपी वो जॉइनिंग खालायनाय नांखा नों अदिनो नों जॉइनिंग कताल बलेना joining ओंके मिया प्रेस मीट सागलायजाक तमनि जे तिब्रामा थाबाय प्रेस मीट लजिजाक मिया प्रो एरें अब फेक जॉइनिंग हनै सालायमानि ताबक नरन दुलजाक फेक जॉइनिंग बरन कक तैदा नों ताम सानाय तो अच्छा बरो जे सामानि नन जों ताबक कक फ्लो नों मा फायो जों तो तिब्रामा थानिसि भाइस प्रेसिडेन्ट रिजनल कमिटी नि प्रेसिडेन्ट अम हाइके जों तंग फाइमिनिसि तामनि बांगले बरक जों हठात करे जों न बीजेपी आगे नि बीजेपी न सिप कताल सनावै और जॉइनिंग प्रोग्राम बरक साजो मनहि अम टोटली फ्याकि बरक सामनि बेजा सामनि बरक बोल जों शब्दकारी जों कताल त्रिपुरा मथानि जों फायो कारण साजाय माने बर त्रिपुरा मथानि जत दुर्नीति जे गोबांमा जों नुगो जनगण नि थानिवा बरक जे कक सामनि बसमया किसिता आंकि पॉइंट साइड सेवानो जनगण आसामनि न बेथ खायमानि फार्स्ट बरक तमासाका जों एडिसि हाफां फायखांकेनो जों ननो फार्स्ट डेव एडिसि फर्स नानाय एरपरे बनो तो एडिसि फर्स नानाय कत चिनि बरक जतनो आसास पंजाका नायसिंलायका किन्तु बेथ संखा ओके आरो तै कैसा दुइटा तै একটা পয়েন্ট খা সাবজেক্টিভ নাওনি হनै যত সারা ত্রিপুরা রাজ্যनो जब कार्ड बरक सारक लाइका माने तमासिने टेस्ट नावनि बांगै ओके बबहायनो लिग रक नाय विभिन्न रकम थांबाय फिका ता पर्यन्त निखुस चलिया जागा रास्ता घाट सनावनि बरक तान्ना लायो सनाल हाके कमप्लीट या अनकमप्लीट मंग सतनो ओके अम हाय जब दुर्नीति नुबानि बां कारनैनो जागायावनो तंखना प्लास जोंनि किला बागमानि थांनाय 2 तारिखआव जों प्राय 200 जन 200 फेमिलि भटार ओंखेनो 610 भटार जों गैयै जों जॉइनिंग बीजेपीआव जॉइनिं खायगैला